गथ' जाखो बेलाय? सोरबाफोर आलासि फैदों नामा? आयै, जों सानसेखालि गोमथाजों आजों गथ' नागिरनानै हस्पिटालाव थांदोंमोन ना, बेबायदिनो डक्टरा जोंनो गथ' सासे हरमारबाय। बे गथ'आ दिनैनिफ्राय आंनि फिसा आयै। मा? सोरथो ओरैनो गथ' हरनो नोंनोलाय? हनै मालायफ्रा गथ'नि थाखाय बेसेबां फाग्लि फाग्ला जागासिनो, नाथाय नोंनि बेबायदि सोरथो एथ'ग्राब फ्रियाव गथ' हरखो? मिथिया आयै बे गथ'आ सोरनि, खालि जोंनो डक्टरा हरदों आरो लानानैल' फैदों। हौवासा आयै गथ'आ, जोबोर अनथावथाव, न' बारना नायोब्ला। न' आयै, बान्दो। बिनि नामा जाफुं। न' आयै, जाफुंखौ बान्दो। सोरनि गथ'खौ एथ'ग्राब बेबायदि फ्रियाव मोनबोगोन? गथ'आथ' जोबोर समायना अनथावथाव गथ'आथ'। आरो गोमथाया बहा थांखो? आयै, गोमथाया बिनि थाखायनो माखासे नांगौ बुस्थुफोरखौ लायनो थांदों। दासो थांदों। जानांगौ सफैसिगोनानो खोमा। बिहामजो दावखा, आंनि गोसोआव मोनसे सोंलु फैदों। बे सोंलुआनो जाबाय, बे गथ'आ इसानिसो जानो हागौ नामा? आयै, मा बुंखो नों? अबयसे, नाथाय इसानि हौवाया आरो डक्टराथ' इसानि फिसाखौ गोथै होननानैसो बुंखादोंमोन। थेवबो मानोबा गथ'खौ नायनानै इसानि बायदिसो नुदों आं। आयै, बे गथ'आ बोरै इसानि जानांगौ? इसानि गथ'आ थैबायबालाय बे बोरै जानो हागौ आयै? आयै, एसेबां खस्थ'जों आरो बेसेबांबा नाजानायजों जेने थेनेसो बे गथ'खौ मोनबोदों। आयै, बे गथ'आ इसानि बोरै जानो हागौ? आरो नों जुदि बे खोथाखौनो बुंबाय थायोब्ला बिसोरोथ' सानसे लानोबो फैफिननो हागौ ना, गावसोरनि नंगौ साननानै। हस्पिटालाव हाजार बिमाफोरा गथ' जोनोम होयो, आरो डक्टरा बुंदों बे गथ'नि बिमा बिफायानो गैखाला। बिदि होननानैसो बियो दानहरदों। नङा बिहामजो, आं गथ'खौ नायनानै इसानि मोखां बायदिसो नुदों। नायलाय, नों गथ'खौ मोजां नायलाय, इसानि मोखां बायदि नुवाखै होनलाय? महरालाय एसे एखे, थेवबो बे इसानि नङा। हाजार मानसिफ्रालाय गथ'नि समाव गुफुर गावदां अनथावथावालाय जाखायो दा। बिहामजो, दाबायदिनि बारफोरा जोबोर गाज्रि। गेसाव गोफोन, मैला, हाद्रिफोर बुंफबनानैसो बारो। बे आबौ फिसा गोरलैखौ बाहेरायाव लाबाय थानो नाङा, न' सिङाव लानानै थांदो थां। जागोन आयै। सैथोखौ आंबो मिन्थिया बे गथ'आ सोरनि, थेवबो आंनि गोसोआव बे मोनसे खोथायानो फैगासिनो मानोबा। बे गथ'आ इसानि दां होननानै। ओहो, गोसोआनो नै थोनथाराखै, मानिथाराखै। बे गथ'आ दे इसानि नङा। आरो बेराफारसे खोथाखौ जेनेब्ला साननो थाङोब्ला, इसानि गथ'खौथ' गोथै होननानैसो बुंदों। गोथै गथ'आथ' बेयाव माबोरै सफैनो हागौ? आरो मोनसे खोथा साननो थाङोब्ला, हस्पिटालावथ' हाजार गथ' दङ ना। इसानि गोरबोआव थानाय गथ'आ मालायनिसो होननायखायनो डक्टरजों बिफाजोंनो सानैजों बुद्धि खालामनानै माबा मोनसेसो खालामदोंदां। आंनि गोसोआनो मानिथाराखै। गथ'नि मोखांखौ नायनानै इसानि फिसा बायदि मोनथारबाय आं। इसाजों गथ'जों एखेथार महरफोरानो। होमब्लाबो गोसो मानिया रलाय, इसा लाहानाव खनसे थांनानै खबर लानानै फैथारनो आं। बे दैजिया आंखौ बिराद गिदिर थक्का होबाय आरोना। बे दैजिया आंखौ बिराद हामा थगायबाय आरोना। एथ'ग्राब गोदै सानैजों खोथा रायलायदोंमोन इसानि गथ'आ जोनोम जाब्ला सानैजों खारगोन होननानै। नाथाय बियो आंजों ओरैनोसो धेमालि खालामनानै बिब'नि गथ'खौ जोनोम जाहोखांनानै हारसिं बहाबा त्रुट खारबाय आरोना बियो। आंबो खम नङा इसा, नों आंखौ सिनायाखै, आं सोर? नागारनायावथ' गैखाया आं नोंखौ। नों बायदि मोस्रोम फिसासा गथ'आ बबे खनायाव खारखोमानानै थानो हाया नोङो। नै फान्थाया, नागिरनोसै नोंखौ जेरैखि जाया नागारखाया आङो, गावनि खालामनानैसो गारथारगोन। खोनाबाय आं नोंनि गासैबो रावफोरखौ।
आयै नों खबर गैया दबर गैया हरखाब दे जिराय दे आयै जिराय मा लोंगोन सा ना थान्दा साबो लोङा आं थान्दाबो लोङा आंनो नांगौ आंनि फिसौखौ आयै मा होननाय जाखो बियो फोथायदोंमोन आंनि फिसौखौ नों थैबाय होननायाव नाथाय दा बावैसो आंनि खोमाजों जिफोर रावखौ खोनाफैबाय आं नों माबा मोनसे सोलो खालामदों आयै नों मा बुंदों नों बेफोरखौ मा बुंदों बुंफिनलाय दा बावैसो मा हारसिं रायलायबाय थादोंमोन नोङो इसाखौ गथ' जाहोखांनानै दैजिजों नोंसोर खारनायनि प्लानिं खालामदोंमोन हाब आयै आंलाय मालाथो बिदि बुंखो नों थगायनो नाङा आं मिसा बुंनो हागौ नाथाय आंनि मबाइलाव रेकर्ड थानाया बे मिसाखौ खिन्थिनाय नङा नोंनि खोथाखौ खोनाजेननायावनो आं रेकर्ड खालामनानै लादों नांगौ खोनासंनो नोंनि खुगानिफ्राय ओंखारनाय नोंनि बाथ्राफोरखौ आंनि मबाइलाव रेकर्ड थानायखौ खोनासंनो जाबायसो दैजिखौ लाना खारनायनि नोंहा प्लानिं थानायखायनोथ' नोङो आंनि फिसौखौ बुथारबायना बुं दैजिया बहा दं नों गासैबो खोथाखौनो मिसा बुंगोन आंनो बेनिखायनो आङो दैजिखौ नागिरदों दैजियानो गासै खोथाखौबो खोन्थानो नांथारगोन दैजिया बुं बहा दङ आं मा मिथिगौ बियो दा बहा दं औ खोथाया नंगौमोन जों सानैजों लाना खारनायनि जों प्लानिं खालामबाय थादोंमोन नाथाय इसानि गथ' जोनोम जाखांनाय लोगो लोगोनो बियो बबेयाव गोमाखो बेखौ आंबो मिथिया नोंसोर सानैजों जुदि एसेग्राब गोथौनि सोमोन्दो दङमोनब्लाथ' नोंसोर नानि आंनि फिसौखौ माबा मोनसे खालामदों बुङोबा बुं नङाब्ला नै आं दानो पुलिस केस होनोसै बे खोथाया सैथो नंगौ दैजिजों आंजों खारनो नागिरदोंमोन नाथाय बे खोथायाबो सैथो जे इसानि फिसाया गोथै नों खारग'आ जाबायसो नों खारग'आ दैजि बियायंनियाव गासैखौबो खोथाखौ सोंनानै जों मोनथिनानै लाग्रोनो बिनि उनाव नों नायबाय था जेलनि दालि ओंखाम नोंखौ जाहोनो हायो ना हाया नै बहा थाङामोन आंसो नोंखौ सोंनो नागिरदोंमोन बहा थांदोंमोन होनना रोननि न'आव थांदोंमोन आं रोनखौ होसोलांदोंमोन गोमथा बिमा खोथाया गोबां गुरलाय गुजाय खोथाखौ ज' जानानै गोबां सावरायनो गोनां दङ खोनासंलाय सोरांस्रि आंबो नोंसानावनो फैदोंमोन माखासे खोथा लानानै खोथाया बेबायदि जेब्ला जों इसानि थाखाय खारदिंबाय थादोंमोन ना बै खारदिंबाय थानाय समाव आंनि बिहामजो दावखानि आखायाव सासे गथ' फिसा दंफैयो मा औ आंबो नुनानै गोबां गोमोदों आरो आंनि गोसोआव माखासे सोंनाय फिननाय जाबाय थादों मानोबा आंनि गोसोआ बे गथ'खौ नुनानै एसेबो गनायाखै मानियाखै जे बे गथ'आ इसानि नङा होननानै मानो होनोब्ला ना इसाजों बे गथ'जों महर मुस्रि मेगन मुसुगुर खावलाय फावदुम गासैबो एखे आरो बेजों लोगोसे गथ'आबो हौवासा नंमारगौना नाथाय बेबा सोरनि गथ' दानि बोराइनि न'आव जेब्ला आं थांदोंमोन बे मोनसे खोथाखौनो बुंदों इसानि गथ'आ गोथैखा होननानै नाथाय जे मोनसे खोथा खोनानानै फैदों बे खोथाखौ खोनानानै आं फोथायनोबो हाया जादों जे आंनि फिसौआ गोथैमोन सोरांस्रि नोंसोर फोथायाब्ला गथ'खौ खनसे नायनो हागोन खोथाखौ गोबां साननो गोनां बेबा सोरनि गथ' थांलाबायनानै जोङो गथ'आ जोंनिसो होननानै बुंनानै लायोब्लाबो दावखाया जोंखौ दुखु मोननो हागौ गाज्रि मोननो हागौ बिनिखायनो नों जोंहानि न'आव फैखादोंब्ला फैलाय जोंहानि न'आव गोबां खोथा दङ सावरायनो थौ आंबो नोंसानावनो फैखादोंमोन आरो बे खोथा गाज्रि मोननाय दुखु मोननायजों जेबो खोथा गैया गथ'खौ नायनानै आं मानोबा इसानि बायदि मोनथारदों आरो इसानि गथ'आबोथ' हौवासाखोमोन ना औ हौवासामोननो फै जोंहानाव आबै इसा जानांगौआ जानानै थांबाय सोरथो मिथिगौमोन बेबायदि जागोन होननानै आरो सोरथो हास्थायो सोरथो लुबैयो बेबायदि खैफोदखौ रावबो हास्थाया नाथाय मा खालामनो आबै खाफालनि लिरनाय गसाइनि गेलेनाय आबै ओंखाम एसे लायनोसै सना गथ' जोनोम होगोदान गोबां दुरबल जानानै थाखायो आरो बिनि सायावनो जानाय लोंनाय गैया नों बेबायदि दुखुयै थाबाय थायोब्ला देहाया गोबां हामा जागोन
बेमार आजारा हमगोन। आबै एसे ओंखाम जास'ना। आबै मानोबा आं जानो गोसो गैया आरो आंनि गोसोआवनो दाबो मानिनायानो फैयाखै आबै जे आंनि गथ'आ गोथै। आं बेखौ मालाबाबो गनाया आबै आंनि गथ'आनो गोथै। मानो होनोब्ला ना जोनोम जाखांनायनि उनावनो आंनि गथ'नि गाबनायखौ आंनो खोनादों। नै दाबो मेलेमाव दङ। गोसोखांनायजों लोगोसे बै समाव गाबनाया दाबोसिम नै खोमायावनो खोनाफिननाय मोनलायलायदों। दैजियाथ' नोंजों दंहैयोमोन ना? दैजिया खोन्थानो रोंगौमोन। नाथाय दैजिया बहा थांमारखो? दैजिखौ नों जुदि नुवाखैनोब्ला? आंनि साननाय रोना दैजिखौ सिखोमादों बियो। मानो होनोब्ला आंनि गथ' जोनोम जायै सिगाङावनो दैजिखौ बियो माखासे गोबां गाज्रि रावफोरजों आरो गाज्रि नोजोरजों नायबाय थादोंमोन।